सैमानि फिसा मानो फैदों नों बेयाव? नुदों गाज्रिनि फिथाइया अराय समबो गाज्रियानो जाहैयो माब्लाबाबो मोजां जाया। सैमा माखौ लेक्सार होनो फैदों नोङो बेयाव हो? खारग'गोन सानदों नामा नोङो? खारग'गोन सानदों? नाय आं रावखौबो लेक्सार होनो फैयाखै। नोंसोर दिनै मोजां जानायमोनब्ला बेबायदि सम नुजानाय नङामोन मोनथिबाय। नोंसोरबो मोजाङैनो रंजा खुसि न'खराव थानो हागौमोन जोंफोरजोंनो ज'यैनो। नाथाय नोंसोर गावनि खाफालखौ गावनो जाना लादों। नोंसोर मोजां आखलनि जानायमोनब्ला आं नोंसोरखौ माब्लाबाबो गाज्रि मोननाय नङामोन। नोंनि गाज्रि मोननाय मोजां मोननायखौ जोंनो नाङा दे। बारा गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो दा फै बेयाव। नों मा सानदों जोंफोरखौ सानबेसे जेलाव लाखिगोन सानदों? नायबाय था साननैसोल'। औ रादाय सैमा नायबाय था साननैसोल'। आगोलबो खारग'खांबाय आंखौ रावबो लाखिनो हाया मोनथिबाय। आगोलबो जेल सेफायना खारखांबाय आङो मोनथिबाय। गावखौनो खोब गिदिर खामानि मावनाय बायदि मोनदों आं। जास्ट ओंखारनोल' हो जोंखौ साननैसोल' ने। नोंसोरनि संसार नोंसोर जेसेबां हागौ जोंफोर जेलाव थानायावनो जानानै ला। जों फैनायनि उनाव नोंसोर जानो चान्स मोननाय नंला मिथिबाय। नोंसोर माबायदि मानसिलै? एसेबां जानायनि उनावबो नोंसोर लाजिनो रोङा। माबायदि बानायहरदोंलै नोंसोरखौ इसोरा? माबायदि सोरजिहरदों? मा एसे लाजि गैलै नोंसोरलाय? सोथा सैमा होआ मानोलै खेबसे ओरैनोबाबो जेलावनो दंखायो माथो खालामबावगोन? नोंसोरबायदि मानसिया सुद्रायखाया। नोंसोरबायदि मानसिया जेसेबां अनानै मानो निजिनि साननानै लाखिया मानो मोजां मोना मानो नोंसोर बेबायदिनोखा। सैमानि लेनजाया माब्लाबाबो सिदा जाया। ओइ बाल फाल्थु मोननाङा। जेबो लाब गैया बक्सि रागा जोंना जेबो लाब गैया। आं दिनै जेलनिफ्राय गबाय बेखौसो खिन्थानो फैदों आं। थांगासिनो जोंबो। बे खेबाव नोंसोर गला। नोंसोरनि सायाव 10टा 12टा केस गारनानै होगोन जोंफोर मोनथिबाय। आरो नोंसोरबायदि मानसिखौ मोजां जाथों होननानै सानजोबाबो नोंसोर मोजां जाखाया। नायबाय था जोंफोर गनो हायो ना हाया। मा जाखोथाय दिनै रादाया गनो गोनांमोन माथो। बिनि फनाव फन थुदोंमोन आङो। फना नाङाखै माथो। एंगाराखै ना मायबा दाबो। माथो सन्जिबालाय फुङावनो एंगारगोन होननानै बुंदोंमोन। सन्जिबखौबो फन खालायदोंमोन आङो। सन्जिबाबो हमाखै माथो। गबायबा माबोरै फन खालायनांगौ बियो। टेनसनसो जासै आंहा बेखौ लानानै। दाबा गमारबायना गमाराखै खेबसे खबर लानो मोननायबा हामगौमोन। आयै! औ मा? आबैयालाय अबाव थाबोखो? बोरमाखौ नागिरना मोनाखै आबैया। अबावबा नागिरबाय थादों। सोरहानबा बारियाव नागिरनो थांदों। नागिरना मोनाखै? माथो आंलाय दोनदालखौ मोजाङैनो होना फैदोंमोन। मोनथिया दोनदालजों माबोरै गनायथाय। गैया जायगायाव गैया। माबोरैथ' गनो मोनलायखौ बोरमायालाय? सैमाजोंसो अरजानो गिनाय मोनो आङो। सोरनाव थांदों आबैया नागिरनो? सानाव आं नामखौ मोनथिया। नाम मोनथिया? मानो नोंबो थांगौमोन नागिरनो? औ नागिरनांगौमोनथ'। आबैया हारसिं नागिरना मोनाखै होनबालाय। बाबानिबो फनाबो नाङाखै दाबो। मा? नोंसा बाबाया दिनै जेलनिफ्राय गनो गोनांमोन ना। फना नाङाखै। आं रायज्लायनो नागिरदोंमोन। दाबो एंगाराखै बायदि मोनदों आं मबाइला बेनिखायनो सुइस अफ बुंबाय थादों दाबो। आं बाबाजों रायज्लायगौमोन। खोथा दङ नों आंनो खिन्थादे बाबानि फना नांबा। आयु मा खोथा दङ नोंहालाय? दङ। थौ आबैया सोरहानिथिं थांदों खिथा आंनो। बिमाखौ आंबो नागिरनो थांनि। दुब्लियावसो दंना ना बै स्कुलथिंसो दंहैयो? स्कुलनि बारिथिं हाखरफारा बिथिं हाग्रा दंसैना दंफां लाइफां दंसै बेयावसो थांनो नामायथाय। औ बेयावबो थांनो हानाय। फै होमबा बेयावनो थांग्रोनि नागिरनो। औ थौलाय। आंनि आखायाव थैनो लुगैयाखैबा माबोरै ओंखारलां बे जायगानिफ्राय? नायनानै लाखा नोंसोर आंखौ। आंनि महरखौ मोजाङै नायनानै लाखा। मानो नायनांगौ? नोंना गावनो माथो आंनोखा नङा होमबा? सैमानि जात। आंखौ गोसोखांबोला जेनेबा आंखौथ' नोंथ' जिन्दगिफोर जेब्लासिम नोंखौ माने फासि होआ अब्लासिमथ' नों आंखौ गोसोखांबाय थागोन ना। नै माबा आं आयना गिफ्ट लांगोन दे। नों आंखौ माब्लाबा गोसोखांबा गावखौ नायबानो जाबाय आयनायाव। होमब्लानो आंखौ नुगोन नोङो। ओइ बुन्दा हारामि ओंखारलां होनदो नङाबा नों आंनिखौ बुथारखानोसै बेयावनो। ओरैनोबाबो जेलावनो दंखायो रावबो जेबो खालायनो हानाय नङा। ओंखारलां होनदों। बुथारखादोलै बेखौ सान्स मोननायावनो। जोंबो फासियाव थांखानोसै बिखौ बुथारना लांसै। नोंसोरखौ जेरावनो दोना मानो आं नायनो थांगोन दे। नोंसोरथ' दा खारग'खाला फसिखाबाय गथ'फोरखौ बुथारनो नाजानायनि थाखाय आरो आंखौ बुथारनो नाजानायनि थाखाय। नोंसोरखौथ' बेसेबा बोसोरसिम जेलावनो दोनखागोन आरो फासिबो जानो हानाय मा थिग। मोनसे बाथ्रा थारखौ खोन्थाना लादो नोंसोरो। एसे पापफोरा खमायनोबो हानाय।
मा खोथा दंबावो सैमा मा खोथा दंबावो मिनिनाला खारग'खाया नोङो मिनिनाला दानो जेरावखि बे दुनियानि जायखि खनायाव थाया मानो बे बुहुमनि जायखि खनायाव थाया मानो जेलनिफ्राय फैखांनायनि उनाव नोंनि आरो नोंखौ नोंसोरनि न'खौ नोंसोरनि न'नि मानसि नोंसोरनि न' नों गासिबो सावनानै हांगार बानायजोबगोन आं अ नंगौ नामा बे समा माब्लाबाबो फैया हाला मा थिग नोंसोर थैनोबो हानाय साननैसोनि उनावनो मा थिग आजिखालि पुलिसफोरा इनकाउन्टार खालायो सिखावफोरा खावफ्रादों मार्दारा खारनो नागिरदोंमोन बेनिखायनो बुथारबाय होननानै आजिखालि पुलिसफोरा इनकाउन्टार खालायखायो मा थिग नोंसोरखौबो बुथारनो हानाय बेनिखायनो दानो गोथां थानायावनो थार खोन्था नों माबायदि प्लास्टिक सार्जारि खालायनाय आरो रितुनि मेगनखौ माबायदि मोननाय बे मोननै सोंथिनि फिननायखौ नांगौ आंनो बुरबक मोनदों नामा बुरबक मोनदों हारामि आरामजादा ओंखारलां बेनिफ्राय एम्फौ नांग्लिनाय रादाय एम्फौ सेवनाय नोङो सेवनाय रादाय बुं जि बुङो बुंबाय था सेवनाय बुङो हारामजादा बुङो हारामि बुङो बुन्दा बुङो जि बुङो बुंबाय था खारन नोंसोर बुंनोसो चान्स मोनखालाना दिनैनिफ्राय आंथ' ओंखारखाबाय दिनै आरो आंनि जिउआव दिनैनि बे सानानो नोंसोर सानैखौ नोंसोर पापिस्ट' मानसि सानैखौ नुनाया आंनि जिउनि थाखाय जोबथि सान आरो नोंसोरबो आंखौ जिउआव माब्लाबाबो नुफिनखाला दे खिन्थादो थैनायनि सिगांनो थार बाथ्राफोरखौ खिन्थाना लाबोला एसे पुण्य जायोनो भगबाना इसोरा माफ खालायना होयोनो माब्रै ओंखारलां होनदों बिनिफ्राय दान बियो बाथ्राजों बाथ्रा दिहुननो नागिरदों बियो रेकर्डिं लाखादों बियो रेकर्ड खालायनो नागिरदों बाथ्राफोरखौ बिनि फाव फान्दायनायाव दा फैखा आंखौ फाग्ला मोनदों नामा अके खिन्थायाबालाय माथो होनबालाय पापफोरखौ बारायना लाबानो जाबाय जमराजाया दै गुदुङाव सोमब्रगोन नोंसोरखौ थैनायनि उनाव मिथिबाय बाय बाय साला बाय ना नेनानै था नोङो शांति खाना बन गया कि नहीं बना मम्मी सब बन रहा है हाँ जो भी बनाना है जल्दी जल्दी बनाओ साहब आ जाएंगे बेचारा इतने दिन जेल में रहा है कुछ अच्छे भी खाने को नहीं मिला होगा जेल में आज बहुत सारा पकवान बनाओ ठीक है और क्या क्या बनाना है मैम साहब मैंने तो चिकन बनाया दाल बनाया आलू फ्राई बनाया पूरी बनाया और क्या बनाना है मैम साहब दाल बनाया चिकन बनाया पूरी बनाया और मछली फ्राई करो और कोई सलाद बनाओ पापड़ है पापड़ बनाओ और आमलेट बनाओ आमलेट भी बनाओ ठीक है मैम साहब हाँ जाओ जल्दी से बनाओ राधा को बेचारा बहुत भूख लगा होगा बहुत खाएंगे वो चलो जाओ जल्दी से बनाओ इतना सारा चलो मेरा तो काम बना नहीं है बना देता हूँ राधाया एसेबां सम जेलावनो थादों जेबो मोजांखौनो मोनजायाखै बियो बेनिखायनो बुरजा मानि माबा माबि आइटेम संनो होदों आं उखैगायानो खोमा बियो जेलाव माबायदिबा ओंखाम होयो खालि रुटि दालि बेफोरखौल'सो मोनजानाय खोमा बियो दा न'आव फैगोन ना बियो आं मिन्थिखागौ राधाखौ बियो न'आव फैब्ला माखौ जानो माखौ मानो खालायो बेनिखायनो बुरजा संनो होखादों आं मा मोनखौथाय ओंखारबोखोना ओंखारबोआखैथाय र' फन खालायगोन र' वेलकामलै ब्र' औ ब्र' नै सुदेम बाजैया ओंखारनाय लोगो लोगोनो नोंखौ फन खालायनो होदों आरो माबार टिकेट दानानै थांखानो होदों मा बुङो नोङो मा खालायनो नागिरदों फनथ' खालायगोन र' सुदिमखौ नाथाय थांनायासो माने मा खालायनो नागिरदों नोङो खालायनायानोथ' नोंसा बाजै उन्दैयाबा मा बुङो बाजै उन्दैयालाय आरो मा बुंगोन बेलाय थाङा होननानै बुंखागोन अबाव थांगोन बेलाय बेनोथ' जादों र' खोथाया बेथ' थांगोन होननानै बुंनाय नङा खोमा आं बिसोरखौ बेयाव दोननो गोसो गैलामोन एसेबां साननैसोनि गेजेरावनो मा जालांजोबखो बिसोरखौ आरो बेयाव माबायदि गालांनो आरोबा सोरबा सुथुर दंबावो बेखौथ' मोनथिला जोंफोरो आरो आं बेसेबा सोंबाय हाला आरो बक्सिनाव जेबो खिन्थायासै बिसोरो माबोरै मा सार्जारि खालायनाय आरो रितुनि मेगनखौ अबाव मोननाय होननानै बे मोनसे खोथायाबो आंनि थाखाय दा टेनसन जानानै दङ रितुनि मेगनखौ इलिगेलै बिसोरो सोरखौबा मायबा खालायनानै लाबोआखैथ' फैसानि लबाव बेखौसो गिनानै दं र' आङो आंबोथ' बेबायदिनो सानदों बिसोर इलिगेलिसो बाजैनो मेगनखौ होनाय बायदि मोनदों आं दालाय मानसिया मेगनखौ नुबाय मोजाङानो जाबाय दिनै खानि जिबननिफ्राय मुक्ति मोनबाय नाथाय बिसोरसो दा माबोरै होनायमोन बेनोथ' जादों र' सन्जिब आरो बेफोरनि थाखायनो आं बिसोरखौ बेयाव दोननो गोसो गैला
होनब्लालाय माथो दिनै थांनानै मोजाङै रायज्लायहैदो बाजैजों गाबोन ओंखारलांदो आंनिबा बाजैया थांगोन होननानै बुंखाया बियो जेनेबा नों मा खालायगोन बाजैया थाङाबा बेखौनोथ' सानबाय दं र' आं मा खालायनो दा थांनानै रितुजों मोजाङै रायज्लायहैनोसै आं मा होनो बे आं बे खेबाव बारा अख्रा खालायला औ मानोथो बाजैया अख्रा खालायबाय थानांगौब्रा जेनेबा गावसोरनि मोजांनि थाखायसो नों लांनो नागिरदों नङा होमबा जेनेबा टाउनाव थानाय दोननाय गामियाव सुखुनाय नङा फेसिलिटि मोननाय नङा थेवबो थाखा फैसा दंखायोलाय गामियावबो फेसिलिटि बानायना लानो हागोनब्रा ज'नो मोनथिया दा मा होनोबा बियो थाङाब्ला आरो गुबुन मोनसे राहा लानांगोन आरो